खुलुमबाय। गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आंनि मिजिं नोंथांमोना अबं गसाइनि अननायाव गासिबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि मोजाङैनो दं। गोजाम बोसोरा थांबाय, जेरैखि जाया सोरबा गोजोननायजों हगार हरबाय, सोरबा दुखुजों हगार हरबाय, सोरबा थाखा फैसा खामायनानै हगार हरबाय, सोरबा थाखा फैसा खरसा खालामनानै गोजाम बोसोरखौ हगार हरबाय। बेफोर थांजोब्बाय, बेफोरखौ थांनो होदो। नै दा जों बे 2025 इंराजि मायथाइयाव जों बयबो गोसो मोदोम बिखा होनानै खुसियै दावगालांनो नाजादो। मोजां खामानि आखायाव लादो। मोजां लामा जों आगान सुरदो। मेथाइ खनग्राफ्रा मोजां रेवाज खालाम मेथाइ रोजाबनो जुजिदो। एक्टिं खालामग्राफोरा ट्रेनिं लानानै एबा कर्सफोर लानानै दावगानो नाजादो। जोंनि खायफा फिल्म डाइरेक्टर, गोदान दावगाफुनाय डाइरेक्टरफोरा मोजां कर्स लाना फैनानै खामानि मावनो नाजादो। जेसेबां हायो हारिमुनि जोंनि अनजाथाव फंबाय बिनानावमोना गोसो मोदोम बिखा होनानै हारिमुखौ, जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो नाजादो। आरो लोगोसे जाय बिथांमोना पलिटिसियान, बिथांमोना गावनि खोथाखौल' सानालासै बर' हारिनि खोथाखौ साननानै दावखोलांदो। माखौबा मोननांगौबा माखौबा गारनांगौ जायो। ओंखायनो एरा धरा गारलाय लालाय खालामनानै गोरोबनानै खौसे दावगालांदो। जाहाथे जों गुबुन माहारिनि आथिंनि आफाथालायाव थानो नाङा, बेखौ नोजोर होदो। गावबो आरजिदो, गुबुननोबो जाहोदो। सोरनिबा बेमार आजाराव थाखा फैसा दंब्ला सहाय खालामदो। बे जोंनि गुदुं बिदुंखौ थान्दा खालामनो अक्सिजेन गेसखौ मोजाङै सोलिबाय थाहोनो थाखाय बिफां लाइफां गायदो। सोरबा ना फिदो, सोरबा जुनार फिदो। जेरैखि जाया मोजां खामानि लानानै, मोजां लामा संदाननानै जों बयबो बे गोदान बोसोराव गोसो मोदोम बिखा होनानै दावगालांदो। बेनो आंनि नोंथांमोननिसिम गंग्लाय आर'ज। आङो सोरखौबा गाज्रि बुंनो होननानै बुंथारदों, सोरखौबा बुंफ्लांबाय। बे बुंफ्लांनायनि थाखाय आङो निमाहा बिदों। आरो जायखौ आं गाज्रि होननानै बुंदों, बिथाङा साननानै लाथों, एसे सानथों। जाहाथे बिथाङा गावखौ मानो गाज्रि बुंदों बेखौ एसे सानखांनानै गावनि मोजां लामाथिं थांनो नाजाथों। बेनि थाखायसो आङो खायसे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों बे बोसोराव। आरो आं जा खोथाफोर बुंबोबाय, रायजोनि थाखायसो बुंनाय जादों आरो जोंनि बर' हारिमुनि थाखायसो बुंनाय जादों। आरो जाय बिथांमोना, जोंनि फंबाय बिनानावमोना थांनाय बाथि बिसानि एवार्ड फांसनाव एवार्डफोर मोनबाय, बिथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनाय बावहरदों। जाहाथे बिथांमोना आरोबाव मोजां एक्टिं खालामनानै, मोजां खामानि मावनानै जोंनि बर' हारिमुखौ बुहुमनि दरबाराव लांनो हायो एबा गावबो एसे बिबान लायो। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ गंग्लाय आर'ज गाबनाय जादों। आरो जाय बिथांमोना एवार्ड मोनाखै, बिनि थाखाय दुखु खालामनानै दाथा गोदान गोसो मोदोम बिखा होनानै नाजादो। आरो गावनि लामाखौ संदाननानै, गावनि मोजां लामाखौ नागिरनानै दावखोदो। थगायनाय, नेवसिनाय, मालायखौ गादबनाय, बेफोरखौ जालदाब गारनानै मालायखौ सहाय खालामनाय, मालायखौ थाखा फैसायाव एसे सहाय खालामनाय, मालायनि बेमार आजाराव एसे सहाय खालामनाय गोसो लानानै आगान होदो। अब्लानो नोंथांनि जिउआ गाहामै सोलिलांगोन। आं बेखौनो आरो फिन खनसे बुंबावनाय जाबाय। जाहाथे जों गोसो मोदोम बिखा होनानै गाहामखौ बोजबना लानानै गाज्रिखौ जालदाब दोननानै बे 2025 मायथाइयाव जाहाथे जोङो मोजाङै आगान सुरलांनो हायो। बेनि थाखाय आं अबं गसाइयाव बोर बिनानै नोंथांमोननो बयनोबो सारस्रि हरबाय।
जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि गोजोन्थों।